आं दि नोंखौ लानानै माब्लाबा ओरैबायदि गियो। जुदि नों आंखौ माब्लाबा नागारनानै थाङोब्ला। थोद फाग्ला, आं दि नोंखौ नागारगोन। बेयो मालाबाबो जाया, आरो जानोबो होआ बिदि। जुदि जायोब्ला, आं नोंनि अनगा थांना थानो हाया। नों आरो बेफोरखौ साननानै गोसोआव दुखु खालामनाङा। आं जेब्लाबो नोंनिनो जानानै थागोन। मिमि, जों सानैनि मोजां मोननायखौ नोंसानि आदाया हेंथा होआथ'। नों मानो बेबायदि खोथाफोरखौ सानो? मानोना मोजां मोनलायनाय समाव हांमामो थानाय नुनो मोनो। जेन जोंनि गेजेरावबो बिदि जायोब्ला। समा सोलायखायो, नाथाय जों फोथायनाय थानांगोन होनब्लानो जाफुंगोन। नों आंनिल आरो आंनिखा। गोसो सिङाव गोसो थोखोमाना मा जानोलै बुन्दु, दासिमबो बुंनानै लानोनो हायाबा? मारै जागोन? सम आरो खाबु मोननायावनो फोरमायना लाखादो। बिबाराथ' बारखाबाय, बिदि थायोब्ला सोरजोंबासो खाना लांजागोन। ओरैनोबा समायना बिबारखौ बयबो नोजोर होखायो। आं बिनि सिगाङाव मा होननानै फोरमायगोन? बियो दि आंखौ एसेबो नोजोरखोनो होआ। आरो आं बिखौ मा होननानै माथो होगोन? बेदि आंखौ सिनायाबो, दिनैसिम आं बेजों रायलायफेराखै। थेवबोदि आं बेखौनो मानोबा जोबोद मोजां मोनो। आरो गावनि आंगोबादि साननानै लायो। हारे नों खनसेट ट्राइ नाय। बियो नोंखौ माथो होयो ना? होआ जानो हागौ। बेनो एसेबां समायना महर मिनिनाय रायज्लायनाय। आं माबोरै बावनो हानोलै? आं हानाय नङा। बियो नोंखौ माथो होनो लाजियो जानो हागौ। बेखायनो नों खनसे माथो होनाय नाय, अब्लानो बुजिगोन। जुदि बेयो आंखौ माथो होआबालाय? आरो आं माबा मोनसे खोथासो सानदो। नोंना बे बायदिनो मोनसे खोथा सानै नो समा बारगलांसिगोन जाला। आं सानदों मा मिमिनि बिदाजोंनो रायज्लायनो। आरो बिनि सिगाङाव फोरमायना होनो। जागोन नालै, बिदिजों बिनानावनियावबो बुंनो हायाखै आरो। बिदानियाव माबोरै बुंनो हागोन? हेलौ, मा खालामगासिनो नों? ओरैनो उन्दुना दं आं आरो नोंलाय? आंबो ओरैनो जना दं दिनै। दिनै लोगोनि बार्थडेआव थांनानै फैनाया एसे गोबाव जाबाय। माथो जाखो? जेबो नङा। आं मोनथिखायो नों आंखौ मालाबाबो नंखाय बुङा। दिनै आंखौ लामायाव सानैसो सेंग्राफोरा गाज्रियै नायदों। आं गिनायसो मोनसोगारो बिदि नायोबा। नों बेफोरखौ जेबो साननो नाङा। सिख्ला मानसिफोरखौ सेंग्राफ्रा नायखायो, नों गिनो नाङा। थेवबो खायसे बिदि नाया, बिसोरनि नायनायानो आलदाखा। आं दुखु मोनो बिदिबा। जागोन दे, दुखु जानो नाङा। समाजाव बेफोरबायदि सानैसोआ थाखायो। बेफोरखौ सानबाय थानाङा। आरो नों गावनो थिग थायोब्ला गुबुनफ्रा जेबो खालामनो हाया। नों जिंगा दासि, आं दं।